Yes. Người phu nập thằng bay đừng ở chỉ ba. Bike mal đi gặp sudah apa kan bike mal kan. Hey. Hello everyone, so welcome back to my channel guys. Mana dini guys जोंनि लोगो सानसे फैदों माने Duke आरोना 200 गोदान मडेला BS6 250 मडेल आरोना माने 200 Duke माने गोदान मडेल गाइस इनि भिडिअ लाबोगोन नामा नै दियाना ट्रुबआ आंबो फैफाबाय लोगोसे आंनि गारिखौबो सिनेमेटिक लागोनखाय इनिखायनो फैफाबाय आरो लोगो आंबो गाइस नायलांबाय थादो गाइस एसे नै गाइस जोंना दा ट्रुबआ भिडिअ स्टार्ट खालामनो नागिरदों गाइस खानायफोरखौ एसे दांदों मामब्रै बुस्थु जाना दं जुदि उनाव सिना स्पिडना आरो नैबे ब्र'आबो बुस्थुआ एग्जाम सैदोंमोन ओमफ्राय आं आरो लिंना लाबोबाय आंबो आरो सिनेमानि दाबायनो लुगैदों अके गाइस नै आं दा इन्ट्र'खौ मारिनोसै अके नायनो अके बेसेबां खस्थ' दा जों बाइकखौ लाइन आप खालामदो बेनाव आं दा भिडिअखौ खालामसिगोन दे माबा लोगो मोनदोंमोन लोगो जेन फेमिलि आच्छा जेन फेमिलि बाइकनि एसे सिनेमेटिक लाबाय थादों जों सिनेमेटिक नायलांबाय था माबोरै सलियो भिडिअआ आं माने माबोरै खालामो आं माने मानसि लाबखादो सिनेमेटिक लानाय दा लाबाय दं आच्छा अके आं एसे नायग्रोना लानि साइडनिफ्राय माबोरै नुदों माबोरै माबादों एसे नोंथांमोनाबोथ' गाहाम नुनांबाय नोङा होमबा गाय सेंग्राफोरा बांसिन नायो ओंखायनो नोंथांमोना गासिबो मिलायनानै एसे नायदो सिख्लाफोराबो नायदो सेंग्राफोराबो नायदो नङा होमबा आं दा मा होनो जोंनानि खाथियाव दङ नोंथांमोना लकेसनखौ मिथिखायो नैबे लकेसना मा बुस्थु माने आं इयावनो फैबाय थाखायोना ओमफ्राय सानदुं नुदों बारा नायाखै आं दा फार्स्टआवनो बुंगोन गाइस नैबे जादों Duke 200 BS6 आं दिनै इखौ एसे फोरमायगोन आङो BS6 मडेलखौ आङो माने BS6 मडेल नोंथांमोननि सिगाङाव माने भिडिअ लाबोनो हायाखैमोन बेनिफ्राय इथ' आंनि जाखाबाय बेनिफ्राय नैयाव दोङो RT200 BS6 RT200 BS6 दो Duke 200 BS6 दो आं एसे फोरमायगोन इखौ आगोलाव फोरमायखांबाय खिन्थु दिनै एसे माने सलायनाखौ भिडिअ होनो आं एसे मोजाङै नोंथांमोननो फोरमायगोन अके थ'दो होमबा गाइस जों दा भिडिअखौ होलांसै ना खालामलांसै आरो आंजों लोगोसे सोर सोर दं आं नोंथांमोननो खोन्थिनि गोजान गोजाननिफ्राय आलासि गिबियाव नोंथांमोना नैबे बाइकनि किल'मिटारखौ नायग्रोना ला आं खोन्थिनि नोंथांमोननो किल'मिटारखौ जों इयाव दा नोंथांमोना नुगोना नुवा मिथिया मा होनो सान्दुं दुंना इयाव फकास जादोंना जायाखै मिथिया आरो किल'मिटारा जादों गाइस 12,945 किल'मिटार बारा सलायाखै बाइकआ आरो बारा इदि गोबावबो जाखायाखै बाइकआ मानो होनबा B6 मडेल ना नोंथांमोनाथ' मिथिखागौ B6 मडेलखौ बेनिफ्राय नैबे बाइकआ आगोलनि Duke 250 सेम आरोना लुक्सआ नोंथांमोना नायनो हागोन जों आगोलनिफ्राय देखायना होबानो जाबाय केमेरामेना माने 250 अल्ड मडेल द सेम लुक्सआ नाथाय इनिया साइलेन्सारा बेलेग आरोना एग्जस्ट नटआ जि एग्जस्ट नट इयो 250 नि बायदि नङा आरोना आं साउन्डखौबो दायो नोंथांमोना खोनासंगोन आरसिनि साउन्ड इनि साउन्ड सेम नामा नोंथांमोना दिनै गम मोनगोन आरोना आं पुरा होगोन एसे सेम खोनायो खिन्थु नोंथांमोनाबो खोनासं आरो दायो ओमफ्राय दा आङो नैबे बाइकनि इन्जिननि बागै नोंथांमोननो बुंनि आगोलावनो आङो नैबे बाइकनि आं प्राइसफोरखौ खोन्थाग्रोनि प्राइस माइलेजफोरखौ नैबे बाइकनि प्राइसआ जादों अन रोड प्राइसआ 1,90,000 इयो गुवाहाटीयाव लादोंमोन 6 माइलाव जायबा ओनार बेनिफ्राय इ बाइकआ 1 इयार्स जाबाय आरोना इनि माइलेजआ दा एबाव ओरैनो ओनारा होननाय हिसाबै जायबा ओनार इयो होनदों आरो बिदिनो 35 बिदि सिस्टेम होयो आरो 35 32 आप डाउन माने गावनि सलायनाय लुगस बाथ्रा ना माइलेजफोरा ओरैनोथ' गाइस बाइकखौ नोजोरबा नुनो मोनो बहुत डिफारेन्स दं आरोना नैबे आगोलनि 200 दो नैबे आंनि 200 दो बेनिफ्राय नैबे दानि BS6 200 दो गोबां डिफारेन्स दं बाइकआ लुक्सआनो जा मायानो जा गोबां साउन्ड सब डिफारेन्स दं आरोना ओमफ्राय दा आं दा फंसे बाथ्रा बुंगोन ओरैनो लुक्सआव आङो नैबेखौ बांसिन गाहाम नाङो नै आंनिसाय आरोना इखौ पुरा इफोर सिटफोराबो बरियाखा आरो 250 मडेल नायो गाहामसिन नाङो आरोना आङो नैबे मडेलखौ बेनिफ्राय दा आं नैबे खावसेनिफ्रायबो नोंथांमोननो खोन्थिनि इयाव माने Duke 200 लिरनाय दं आरोना गाइस इयाव Duke 200 स्टिकार बे एसे ग्राफिक्स होदो इखौबो एसे ग्राफिक्स होदो थ' गाइस जों दा नोजोरबा नुनो मोनगोन नैबे बाइकआव माने
टिबलेस टायार इनिफ्राय दुएल ABS मोननो हागोन नोंथांमोना इनिफ्राय इयाव माने नैबे जि इयाव रिं इयाव माने अरेन्ज फैखायो आरोना इयाव अरेन्ज आगोलनियाव फैखायोमोन अरेन्ज ओमफ्राय आरसियाव दोङो आरसियाव गैया नैबे आरसियाव माने 200 B6 आवबो अरेन्ज थानाय दों आरोना खिन्थु नै दा ब्लेक थांनाय नङा होमबा मालिक औ नंगौ ओमफ्राय ओरैनो दामफोरा जों दा नैबे बाइकनि बागै बुंनो थांबाथाय नैबे बाइकआ जादों सिंगल सिलिन्डार इयो 195.5 cc इनिफ्राय लिक्विड कुलिं इन्जिन नोंथांमोना गोजान गोजान जायगायाव थांनांगोन आरामसे बिन्दासनो मानो होनबा नैबे बाइकनि इन्जिना जादों लिक्विड कुलिं इन्जिन लं राइडफोर मारिनो हागोन आरोना आरो बाइकआ जोबोर कम्फर्ट इयो सोरबा सोरबा साननानै गोजान जायगाफोर थांनो हानाय नङा ओरै साननानै खिन्थु नेकेड बाइकआ गोजान जायगायाव बिन्दास थांनो हाखायो कम्फर्टेबल जाखायो आरो आरसियाबो हाखायो दिखुन खिन्थु इयो माने डिउकआ बेस्ट आरोना नै दा इदोबो हागोन आरोना इखो होनदां माने B6 आरामसे थांनो हागोन नोंथांमोना टेनसनखौ लानो लागा गैया आंनियावथ' ABS गैया जायखिजाया नैबे 200 माबायाव फैथ'वाखै आरोना डिउकआव ABS अफन खालामनो हानाय अपसना आसा खालामो होनो हानायबा मोजां जागौमोन आरोना अफन खालामनो हानायनि होमबाना एसे हिट जायो अफरडिंफोराव मोजांसिन जायो नोंथांमोना गाय साउन्डखौ खोनानांसिगोन दा साउन्ड डिउकनि आङो नोंथांमोना साउन्डखौ खोनासंनि इनिफ्राय आरसिउखौबो खोनासंहोगोन आंनिखौबो खोनासङो आंनिखौथ' खोनाबाय थायो ओरैनो होगोन दिसुन आं दा होनोसै आं केमेरामेना इथिंनिफ्राय होना नांगौ अके 1 2 3 लेट्स गो मोनो माने गाइस दानिया बाइकआ माने RPM होता बें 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 गैया होनो आरोना आगोलनि बायदि तुर्रा गैला आरोना नैबे डिउकआव माने B6आव इदि खमायना होबाय नोंथांमोना मिथिखागौ इखो माने साउन्डआ आलादा जाबाय होननानै आं दा आरसिउ खोनासंहैगोन आरसिखौ बिदिनो थाथ'दो साउन्डआ गाबबाय थाथ'दो दसे अके दा आं दा गाइस आरसिखौ होगोन नोंथांमोना खोनासं एबार आरसिखौ जय ओम नमो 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 बिष्णु की जय हो bisa bener kayu ebar dah ang nikah gan engkau nak ang nikah kena song deh baru tuan resisiau ang nikah kena song engkau dah ebar ang nikah kena song nagan roket nambah lagi om nama bisa kan maju holong dari jauh musik tahu kan kadang tu wow yaar wow Oke, sampai ya, sampai. Sen sampai B6-nya, udah harusnya sen sampai. Ini ada baterai ya. Kintu saunanya harus mezang harus. Kintu akan baik nengah. Dasi saun ini mezang. Sauna mana ini normal. Jika nengah saun ke mana maba ke RPM magan. Jika nengah RPM magan, mana sauna besar lang zubar na. Jadi RS ini sepenuhnya sauna jadi beng dia nambah. Ibar Idian ada sini super baik nih saya. Nah itu dua kali kan naik saja. Angda guys, angda SS simut ada nih baiknya mana B6-nya. RC anja juga anja, jebel simut. Ini saya angda ke SS pakai nih yang 5 gear lagi besang karena yang yo try kalau gue nih lama 5 gear lagi arna. Ang 6 gear lagi tangdre 5 gear lagi lo RC kuda, nih jeep kuda naik nang. Oke guys, dembah gelum deh.
नै पुना थांबाय दोङो थिबा बाइक मालिका सोदाबो गामबाय खोमागो बाइकनिफोर माने केरेक्टार्स माने इफोरखौ सिनि सारना नांगार ना माने ना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनू जरा जिस्म आंथ' दा डिउकखौ सलायखांबाय आङो डिउकआ जोबोर स्मुथ डिउक 200 B6 मडेला इनिफ्राय आं दा नैबे RC 200 B6 खौ आङो 5 गियारसो ट्राइ खालामगोन आं 5 गियाराव लागै बेसाङाव माने इन जायो 5 गियाराव लागै डिउकनिया 121 इदि थांदोंमोन ओमफ्राय आं दा RC खौ नायनि ओमफ्राय दानि RC आ एसे बेलेग जाबाय दे गाइस दानि RC निउ मडेल फैबावदो ओमफ्राय आं दा RC खौ नायनोसै अके गाइस काम अन लेट्स गो दुड 1 2 3 4 5 6 7 निउट्रोमीटर इनिफ्राय 8000 RPM इनिफ्राय मा होनो इनि माने फ्यूल एकदमबारे केपासिटिया जादों थावनि केपासिटिया जादों 13.5 लिटार ओके गाइस इनिफ्राय मा होनो नोंथांमोना इसे ओरै खानबाथाय ओजों पुरा माने मा बुङो आरो जोंनि लोगोआसो लादोंमोन इनिफ्राय इफोरखौ एसे मडिफाइ खालामना दोनदों आरो ना इयो लोगोआ जाबायना सेक्सि खाय गारिया ना ध्रुव देन दा नुखादो माने एसे मडिफाइ खालायदो आरो ना गाइस नायनो हागोन नोंथांमोना दा 250 लुक्स नुयो आरो ना 390 250 लुक्स गाइस BS6 200 डिउक नैबेहाय BS3 गाइस नायनो हागोन बेबो मार नुनायाव मार सेक्सिखा गाइस ओमफ्राय जों दा गाइस इनिफ्राय ओंखारनायनोसै लासैनो माने ओंखारनोसै आरो गाइस ओमफ्राय नै आंना गाइस टायारा माने इखो दा डक्टरनो लांनांगो गाइस माने एसे माने हावा गैला आरो ना माने उदैया बेरलांबाय उदैया बेरदों माने माबा हाबदों इयाव दा जों दा इखो बातिन लांसै आरो गाइस स' गाइस लाखिबाय ओके गाइस बाय बाय गाइस बाय लाभ इउ लाभ इउ